बिराद आबबिनाजोंबो रायजाबाय बिटिआर सरकार माने सुइजारलेण्ड सरकार नै इमान लासिं सिं खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोनदों। खयथा मा नायनो बे मोनथामनि मादावहाय आङो मोनसेखौहाय जोबोद इम्परटेन्ट होननानै सानदों। अमा मिशन पिग मिशनखौथ' बादान दोनदो, गोदो गोदायनिफ्रायनो अमा फिसिखायो होननानैहाय जों बयबो मिथिखायो, न'खर न'खर अमाया थाखायो। नाथाय बेनि गेजेरावनो दा अमा मिशनखौबो लाबोदों, थिगानो दंमोन। नाथाय अमाया रानदों, सोर रानदोंनो, नाथाय साबेसेया मोननो हामोन। आरो अमा राननायनि गेजेरजोंहाय सोर साबेसेनि न'खरा दिनै सरकारनि बे अमा फिसिनायजोंहाय सोर साबेसेया मुलाम्फा खालामनो हायो। नाथाय अमा फिसिग्राया मालाय गोबांथार बायदिसिना नियम खान्थिनि गेजेरजोंहाय सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंनानै बिथांमोना नंगौ आरजिदोंबो आरो मोजाङै मोजां सोलिलांगासिनोबो दं। दा बेनि गेजेरावनो सोरनिबा मुं फैखानायखौहाय दानफिनलायनांगौनि मा गोनांथि दङ? बेबो अमा माब्रैखौल'। अमा माब्रैनि थाखायनो जुदि सोरखौबा नेवसिगारनानै दोनलायनाय, अब्लाथ' आं सानो बेनिख्रुइ लासिंसिं बाथ्रा बे सरकारनि फारसे आरो माबाफोर बुंनो दंबावो होननानै आं सानाखै। बेबो ओरैबायदि एक्स एनडिएफबि बिथांमोननि फारसे बेबायदि अयनाय। मानो बेबायदि खालामखो आरो मानो बेबायदि खालामनांगौ जाखो? बेनिख्रुइ आरो दुखुसिन बा लासिं सिंनि खौरां आरो गैला होननानै आं सानदों। जिहेतु अमा मिशनखौ बिथांमोनानो लाबोदों। अमा मिशननि दारै साफ्रोमनोबो जायफोरा बेखार माबा मोनसे जिउनि थाखाय राहा लामा दिहुननानै लानो हागोन होननानै बे बिथांखिखौ लादों जेला, बेवहाय बासा-बासि खालामनांगौनि मा गोनांथि दंमोन? दा बिदिनो बिथाङा दुखु फोरमायदों जे दिनै बिथांमोना जाथिनि थाखाय मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनानैहाय गोलाव सम गावनि समखौ नस्थ' खालामनानै न'खरनि फारसे सिन्था खालामनो दोनथ'लायनानै बिथांमोना हारिखौ सिबिनो ओंखारबोनायनि समाव बिथांमोनखौ लानानै दिनै सुक्तिखौ खालामनायनि उनाव अमा माब्रैनि थाखाय बिथांमोनखौ बिदि जानगाराव दोनोब्ला आरो बेनिख्रुइ मा दंबावो? बिथाङा मा बुंदों बुङाखै आं बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय मिथिनो नाजागोन आरो लोगोसेनो मिथिगौ नोंथांमोना बेखौ नायखांबाय जानांगौ। अब्लाबो फिन खनसे सानफिननानै नाय, बेनिख्रुइ आरो मा लासिंसिन। दा बिना गयारि बिथांजोआ बिक्रम दैमारि आदाया फंनैसो बाथ्रा बुंदों बिथांनि फारसे, अमा मिशननि फारसेबो बुंदों जे बोरैहाय जागोन बोरैहाय जाया। अमायाथ' राननाया रानदों, दा माबैसे गोथां माबैसे गोथै दंबावो बेनि सार्भे खालामगासिनो दं होननानै फोरमायदों। आरो थाहैबाय मोनसे जिहेतु नेमसुनि बिबानगिरि सासे बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों जे सुइजारलेण्डआ दिनै गोबांथार बाइट्सफोरावहाय बा डायलग्सफोराव जोङो नुनो मोनखादोंबो खोनादोंमोनबो जे सुइजारलेण्डखौ नायनो थांनो गोनां गैला, दिनै सुइजारलेण्डआ जों बिटिसिआवनो बानायसिगोन बा क'क्राझारावनो। सुइजारलेण्डआ बहाथो थांखो? दिनै फिसा फेनला बायदिसिना डेभेलपमेन्टनि मावनांगौ बा रिपेयारिं खालामनांगौ इनफ्रास्ट्राक्चारनि जिहेतु खामानि, आरो आधा आधियानो 90%आनो अलरेडि कनस्ट्राक्ट खालामजाखानाय बा लुफुंजाखानाय। दा बेखौहाय फोसाबनांगौसोल' दंमोन। दा बेखिनिखौ जुदि बिथांमोना मावनायाव जुदि एथ'ग्राब सम लायोब्ला आरो माबायदि बिथांखि लाबावगोन? दिनै बिथाङा नेमसुनि जानानै जे बुंदों अजद जे लाबोदों, दालां गोबाय गोलाव समनिफ्राय जे जायाखै, मावजायाखै, बेफोरबायदि अनेक दङ। दाख्लैबावैसो बाक्सा जिल्ला बर्डारनि जोबथा बाक्सा जिल्लानि दिरिं दैमा साजोंहाय थांनाय दालांखौहाय आसामनि मिनिस्टार इउ.जि. ब्रह्म बिथाङा नायगिदिंफैदोंमोन। दा मा होनलांखो मा होनलाङाखै बेखौ मिथिनाय जायाखै। जियानो हक बिथाङा नायफैदों जेला आसा खालामदों जे बे दालाङाबो मोजाङै मोजां जालांगोन होननानैहाय। जिहेतु गोलाव सम बेखौनो मोनसे प्रस्पेक्ट बानायनानै बेखौ मोनसे पइन्ट अफ भिउ खालामनानै बिथांमोना थांनाय MCLA BTC इलेक्सनावहाय गोबां माने मोनसे इस्यु खालामनानै भटबो मोननो हादोंमोन। दा रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन जे जोङो जिहेतु बिथांमोनजोंहाय सापर्ट खालामदों जेला बे मावफुंजासिगोन होननानै आसाबो खालामदोंमोन। बेबायदिनो गोबांथार धरनाबो लानाय नुदोंमोन। दा बेखौ फैयै फैयै दा नैबे जोबथा समाव नायफैदों जेला फाउन्डेसन स्टनखौल' गायसनना दोननानैहाय आरो बिदिनो मावसिगोन होननानै जिहेतु आसा रायजो राजाफोरनि, ना बे आरो निरासासो जाफिननो गोनां जादों। दा बे मोनसे पलिटिक्स इलेक्सन बिसायख'थिया खाथिखाय ना बे माबा मोनसे खैसारसो बानायफ्लायबाय नामा? दा बेफोरबायदिखौ आं साननाय फैदों। दा जियानो हक जे दा नायगिदिंफैदों मिनिस्टार सासे नायगिदिंफैदों दालां फिसाखौनो, जिहेतु आङो थांनाय भिडिअसफोरावबो होनदोंमोन मालाय गुवाहाटि सहरावहाय 10 किल'मिटार 12 किल'मिटारनि फ्लाइअभार बानायो इजि मुभमेन्टनि थाखाय, जे जेरै मेरै मालाय फ्लाइअभार डेभेलपमेन्ट फुल्लि डेभेलपमेन्ट ओरैबायदि डेभेलपमेन्ट खालामगासिनो दं। नाथाय जोंनि एथ' गिदिर मोनसे ओनसोलाव BTC ओनसोलावनो 10 मिटारनि दालां 15 मिटार 20 मिटारनि दालांखौ बानायनोनो 5 बोसोर सम गारनांगौ जायो। दा बेसेनो, आं बारा गोलाव बुंनो सानाखै। बिथांमोना मा बुंलांनाय आं बेखौ नोंथांमोननो ससे
आंनि भिडिअनि गेजेरजों फिन खनसे दिन्थिबावनो होननानै आखायाव लादों आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय जायाखैमोन मोनसे समाव बे समावनो बे बुस्थुआ एप्लाइ खालामनाय फैदोंमोन जोङो अफिसाव भेटेनारि अफिसाव तामुलपुर डिस्ट्रिक्ट अफिसाव दिनै इमान लासिं सिं खिन्थु जों जाथिनि सेक्रिफाइस खालामनानै जों अमा माब्रैनि थाखाय बिराद लाजिनाय मोन्दों तामुलपुराव दिनै जोंनि जिखिनि एक्स एनडिबिनि सेंग्राफोर दोङो बिसोरखौथ' जेबो संस्थापनखौनो होनो हाखादिया प्रमद बर'आ दिनै आरो बेयाव मा होनो आं लाजिनाय फैदों दिनै एनडिबि हिसाबै आङो अमा माब्रैखौ दिनै बिनि आथिङाव हमनो थाङाखै आं दिनै निजिनो ट्रेनिं लादों ट्रेनिं लानानै निजिनो आङो सेलेक्ट जादों सेलेक्ट जाबाय जानानै आं बे बुस्थुखौ आङो दिनै मोननो जयग'था खायसो आं दिनै आंनि लिस्टआ फैदोंमोन लिस्टखौबो दाननाय थांदों नै लिस्टआ दङमोन फार्स्ट लिस्टआव मैया हराव सानैसो बिसिनि अफिसारफ्रा भेटेनारिनि अफिसारफ्रा फन हरदोंमोन आंनो ओमफ्राय फन हरना आंनि लिस्टखौ ओमफ्राय होनाय जानाय नंला नोंनो फायनाङा होननानै बुंदों आंखौ दिनै होमबा सारा बिटिआरनि एक्स एनडिबिफोरखौ लासिंसिं खालामनाय जादों दिनै आं हिसाबै एक्स एनडिबि हिसाबै दिनै आंबो लाजिनाय फैबाय सारा बिटिसिनि जिखिनि एक्स एनडिबिफोर दोङो बिथांमोनहाबो दिनै लाजिथावना बाथ्रा दिनै लाजि फोनांनाय बायदि जादों दिनै प्रमद बर' सरकारा दिनै जोंखौ लानानै दिनै सुक्ति खालामदों दिनै एनडिबिखौ लानानै बै समाव आबसु थानाय समाव एबसुखौ लानानै मानो सुक्ति खालामदिया जोंखौ लानानै एसेनि सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनायाव दिनै मा होनो जोंनि बे अमा माब्रैनि थाखाय जोंखौ भिखारि बायदि दिनै प्रमद बर'आ जोंखौ लासिं सिं खालामदों आं दा गुरै खावलायो प्रमद बर'आ बिदिखौ जाहाथे खालामा जाहाथे समान मोनथायजों बयखौबो नायो बेखौ आं खावलायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै অৱস্থা দেখা পাই আছো আজিলৈকে তেনেকৈ আছে তো এতিয়া এইখন চৰকাৰে যি বিটিআৰ চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ এইখন চৰকাৰে যি ৰাইজৰ মাজত যি ভাষণ দি থাকে যে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ মানে ছুইজাৰলেণ্ড চৰকাৰ তো আজি ইয়াই হ'ল নেকি বিটিআৰ চৰকাৰ আপোনালোকে নিজ কেমেৰাত হয়তো বন্দী হৈছে যি কেমেৰাৰ যি দলঙৰ যি অৱস্থা তো আজি চাওক এইখন দলঙেৰে ৰাতিপুৱা বা সন্ধিয়া কিছুমান আমাৰ যি সাধাৰণ জনতা আছে যিহঁতে দিন হাজিৰা কৰি খায় সেইসকল ব্যক্তি কিন্তু আজি এইখন দলঙৰ বাবে প্ৰায় 7 কিলোমিটাৰ ঘূৰি যাব লগা হয় লগতে যদি এটা পেচেণ্ট যদি হস্পিটেল লৈ যাব লগা হয় ইমাৰ্জেঞ্চি লৈ যাব লগা হয় তাহলে সেই মালাগুৰি হৈ বা তেলিপাৰা হৈ বা দাৱাগুৰি হৈ ঘূৰি লৈ যাব লাগে অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা তো মোৰ অনুভৱ হৈছে যে আজি এইখন সংখ্যালঘু অঞ্চলত এইখন দলং বুলিয়ে এইখন চৰকাৰে গা লৰা নাই নেকি আমি বাৰংবাৰ এছডি চিভিলত আমি স্মাৰকপত্ৰ দিয়াৰ পিছতো আমি ৰাইজ লৈ বা ছাত্ৰ ছাত্ৰী লৈ কেনে সংবাদ মাধ্যমত আন্দোলন কৰাৰ পিছতো আজিলৈকে কিন্তু কোনেও আহি পোৱা নাই बिराद आब' बिनाजोंबो रायजाबाय दा आंहा बे अमानि खोथाया बुंनायाव बिराद भेजाल जाबाय आरो दा बांसिन भेजाल माने दा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हाइ प्रफाइलनिफ्राय आंखौ खावलायबाय जे बबे गामियाव अमा मोनदों बेखौसो आं दा हिसाब लानांसिगौ आरो सोरनिया थैखो सोरनिया बेमार जानानै दोङो आरो बबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोजां मेम्बार थानायनोल' फैसा होदों बेखौसो आं हिसाब लानांसिगौ दा भेजाल जायाखै होमबा दा बिनिखाय आं सानबाय बबे गामियाव अमाखौ मोनखो खैथा होखो बबे अमाया बेमार जानानै दोङो बेखौ आं हिसाब खालामनानै बिपिएफनो मोनसे कपि जमा होनांगौ बिटिसि सेक्रेटारियेटआव जमा गांसे होनांगौ आरो जोंहा आब' बिनानो गांसे होनांगौ दा आब' बिनाया आंखौ रायलायगोनसो आं एबाराव लोगो मोनबा बुंगोन ओइ मा महर गोनांल' सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरनो फैसा होयो महर गैयैनोबो होनना बुंनांगोन आं न'आ दुखु मोना होमबा दा बिदिबो जादोंलै दा बिनिखायनो आं खावलायदों जोंहा नंगौ आब' बिनाया मोनसे मान गोनां सासे बायद' बियो आरो गोबां खोथा बुंनो हायो जोङो माने लोगो मोनलायो खिन्थु बिसोरो गभर्नमेन्ट दोङो ना साहा लोंनाय नुयोब्ला खाम जानाय नुयोब्ला जों जाहोजानो लुबैयो आरो आब' बिनाखौ खिन्थु मारैबा नायना थाङो ओरै नायोना मारैबा नायोना बेखौ गिना जों थायो आरो फंबायलाय नोङो आंखौ लोगो मोनबाय थायो नालाय खिन्थु जाहोआलाय आब'आ मिथिबाय बेबायदि आरो जेबो गाज्रि गैया खिन्थु ओंखाम जाहोआ साहाबो लोङोआ बियो नै फंबाय नोंसोरनो खाम जाहोबायबो होना आब' बिनाखौ होनदों आं फंबाय होनो खिन्थु जाहोआ दा आंहा माने बे अमानि खोथा बुंदोंमोन ना बिराद भेजाल जाबाय आंहा माने अमाखौसो हिसाब लानो होबाय सोरनिया थैदों सोरनिया माबा गोथाङै दोङो आरो बेमार जाजोबबायनो सोरबा साव होलायलांबाय
अमाया मोजां नङा थुमफ्राफ्राबो एकदम माने गोलाव गोलाव जायोनो मोदोम थाथारा थैजोब्बाय ओइलायनायनो थैजोब्बायनो गैया होमबालाय नै दा बिनिखायनो आं बेखौ हिसाब लानोसै आं हिसाब लाना उनाव जमा होसिगोन आरो बेखिनियानोसै थेंक इउ